खुलुमबाय। बड'लेण्ड DG24 आव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै सान मन'गोन 103 राङाव कर'नानि मुलि। आसामाव थांनाय हराव गोदान केस। दानिया फैदो आबुं रादाब। सान मन'गोन फुंनि 9:15 बेलासिनि 3:04 सान मन'गोन। जाय समाव सान मन'गोन बे समाव बेखौ खालि मेगनजों नायनो नाङा। नैथि रादाब। सरकारा गिबि खेबनि थाखाय कर'ना भाइरासनि मुलिनि गनायथि होयो। ग्लेनमार्क फार्मासिउटिकेलनि फेविपिराभिर मुलिखौ फैगौ सप्तानिफ्राय मोननो हागोन। गरसे मुलिनि बेसेना 103 रां जागोन। आसामाव थांनाय हराव सा 249 COVID-19 पजिटिभ गोदान केस मोननाय जायो। दिनैनि रादाबफ्रा एसेनोसै। गोजोन्थों।